मणिपुर राज्योआव दासिमबो हिंसायारि थासारिया जोबनानै थाङाखै। गोबां सुबुंनि जिउ जोबदों, गोबां नखरा न' गैयै थासारियाव मणिपुरा दासिमबो थैनि आबिरा सोलिगासिनो दं। मणिपुर राज्योनि कुकी हारि आरो मेइतेइ हारिनि गेजेराव गोबां हिंसायारि थासारि आरो मणिपुर राज्योनि बे हिंसायारि थासारिखौ गोजोन आरो खौसेथियाव लाबोनो हादोरनाङैनो इसोरनिसिम आरज गाबनायखौबो नुनो मोनगासिनो दङ। नाथाय हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैनानै गोबां पुलिस मिलिटारि हगारदोंब्लाबो दासिमबो मणिपुर राज्योआव दाउ दाउ अर जोंनाया जोबाखै। आरो बेबायदिनो मणिपुर राज्योनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय NBCCआ दिनै मणिपुरनि थासारिखौ लानानै बङाइगावनि NLC चार्चआव आरज गाबनाय हाबाफारि लायो। आरो बे हाबाफारियाव कक्राझार आरो चिरांनि माखासे गुन गोनां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मणिपुराव गोजोन थासारि लाबोनाय आरो मणिपुराव गोजोन थासारिखौ फसंफिननायनि थांखिजों बे मेहेरगोनां हाबाफारिखौ बानजायनाय जायो होनना मिथिना मोननाय जादों। हाबाफारियाव बाहागो लाबावो MLA लरेन्स इस्लारि बिथाङा, NBCCनि आफादगिरि डक्टर अर्जुन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि अपूर्व नार्जारी लोगोसेनो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव मणिपुर राज्योआव हिंसायारि थासारिया दासिमबो जोबनानै थाङाखै आरो मणिपुर राज्योनि बेबायदि हिंसायारि थासारिखौ गोजोन आरो खौसेथियाव लाबोनो थाखाय हादोरनाङैनो आरज गाबनायखौ नुनो मोननाय जादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इकोनमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।